wadili station sa pagka na ikaw na dukuro no basta makasana hapsi di prahat sa dukuro ba no kini simene no program andalo sa ganya mo ni ko mo sanong dadi kede amala no bakka ko pesista ambai নিজের কাছে সবাই যত টুকরা হাসতে নি যত খাদেন কাছে কোনো কাহাম তিনি 5 তারিখ তিনি 5:30টাও সকালে দিল্লি আনন্দ বিহার স্টেশনে যাবো আফলাইজা অজারো ইউরোপ লাইখানো আমবাইলারি যত বিভাগ ওয়ারিয়র্স जों गोजान गोजान नायगिरनो साफायगा आगरतलानिसिम जों दाबो गेट नायथ'फ्लायो जों जोंनि दंखाय जायगा आमदेखौनो आगोलनि थाङै যত जोंनि ड्रेसफोरखौ चेन्ज खालामनानै हरो जों लान्च नागारनि ब्रेकफास्ट खालामनानै हरो जों जन्तर मन्त्र आथिखालाय आपनि बागै खाजानि दाबुले फिसा नाय दंनाय आनि जत दिब्ला हासानि दिब्ला दखा अक्रा थाग्रा रखम लुमायफोर जोंथिनि ग्रेटा डिपार्टमेन्ट माने निबादि कन्स्टिटिउसन माने निबादि न जोंथिनि एसे कष्ट खालायो 3 दिननि जागा 4 दिन नाङै थांखा ट्रेन लेट माने बागै आइफानो चिनि लगेव नरक ग्रुप मानखा चिनि लगेव सभा खायदों बागै 70-75 बोसोरनि जाग्रा पର୍ଯ୍यন্ত सफाय जा दाम निबादि नांखा चिनि ओ भारत हादरनि मन्त्रि बक्रम अक्रा अजमा चिनि प्रधानमन्त्री नरेन्द्र मोदी जी स्वराष्ट्रमन्त्री अमित शाह जी सं पुरा मांगवान सुजिनाय जे त्रिपुरा हास्तेनि साकरा जुक्त बिनि अमर बाय बाक्सा पर्यন্ত ग्रेटा डिपार्टमेन्ट सानानि मा नांखा जे आलादा राज्य नांखा अ त्रिपुरा हास्तेनि वानसु रिनानि बागै न चिनि बोखानि मुक्ति न जों मकल बाय फुनुकनानि बागै बाय थां जों थां फुनुकना बागै फुनुकनायजा दिल्ली हाथाफोर जन्तर मन्त्र जों थांलायनो आबोनि बागै जत खाजानि खाकाहाम हामजाकने बिबाग्रा न हानो हामजाकने दखाना हामजाकने लुकनो अबोनो कयनाय फायदि नरनि सापु बेलाय खैना नांगो नंग फान बेलाय खैना नांगो खानजा हांका कम बाक्सा याकनि बाक्सा हांका चिनमाया मुंसाकनि आबोनि बागै खानजा तंगि कम बाक्सा तंगि जतनो हामजाकलाय थांलायनाय गथकलाय थांलायनाय आबोनि बागै बिबाग्रा आयुक्तफोर चिनि ग्रेटा डिपार्टमेन्ट